दा टेट पास जानाय साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा साफा साफा क्वालिफाइड मानसि बिथांमोनहा सोलोंथायाव बारग'नाय राग'नाय आरो बेबायदि सुबुंफोरासो टेट आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो टेट आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनानै बिथांमोनहा टेटआव पास जानानै दिनैहाय साफा साफा टेट पास जानाय रोंग'सा सासे सुबुं जाबाय। दा बे बिथांमोनहा निस्सय आयेनखौबो मिन्थिगोन आयेननि बाथ्राखौबो बिथांमोनहा निस्सय एसे एनैब्लाबो निस्सय बिथांमोनाबो बिनि नलेजखौ निस्सय लादों। जे आं नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जे बिटिआर सोरखारनिफ्राय नोङो टेट पासफोरखौ साख्रियाव थिसननायनि मोनसे लाहार फाहारा निस्सय जाबायमोन। दा बेयाव आरो मा खालामनानै होलायबाय जोंहा सिटेट जायफोर दङ टेटआ जाहैबाय आसाम सोरखारनि आरो सिटेटआ जाहैबाय नेसनेल लेभेलनि। दा बे सिटेट पासफोरा गावसोरखौ साख्रियाव थिसनाबा टेट पासफोरखौ थिसननो मोना होननानै कर्टआव मोनसे केस होनानै दोनदों। दा जायनि थाखाय कर्टआ बेखौ इनजांक्सन होनानै दोनबाय जे टेट सिटेटनि केस होनाय बे जे बियो भार्डिकआव मा फैयो डिग्रियाव सरकारा मोनो ना बिथांमोनहा मोनो। दा बे फाइनाल मोनसे बिसारा फैयागौमानि टेट पास जानाय सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननांगौआ दिनै बिटिआर सोरखारनि थाखाय हाथाव नंलिया। दा बेनिखायनो बेयो आयेननि प्रक्रिया कर्टआव बेखौ चेलेन्ज खालामबाय थानाय जादों। दा आसाम सोरखाराबो बेखौ मोनसे बाथ्रा बुंनानै दोनदोंमोन सिटेट होननाय लोगो लोगो बेयाव नोङो नेसनेल लेभेलनि जाबाय गुबुन गुबुन स्टेटफोरनि जेराव जोंनाव आसामाव असमिया आरो बर' रावा जोंहा मिडियाम हिसाबै दङ। दाबो जुदि नोङो बबेबा बिहार रायजोनि इउपि रायजोनि हिन्दी भाषी मानसिफोरा जायफ्रानाखि बर' फंसेबो रोङा असमिया फंसेबो रोङा बै सिटेट पास जानाय सुबुंफोरा क्वालिफाइड सुबुंफोरा जुदि बेयाव साख्रि मोनफैयोब्ला अब्लाना जोंनि जे सोलोंथाइ थासारि बे माबायदि जानो हागौ मिडियामा माबायदि जागोन जोंनिया। दा बे मोनसे साननो गोनां। बेखायनो सिटेटखौ माने साख्रियाव थिसननायनिफ्राय एसे उसुबिदाखौ नुनानै हयथ' आसाम सरकारनिफ्राय बेखौ हयथ' हेंथा होनानै दंमोन। दा बेखौनो बिथांमोना गुबुन गुबुन स्टेटआव साख्रिखौ मोननो हायोबा नैबाव मालाय मानो मोननो हाया। बेखायनो सिटेटफ्राबो जोंखौ गावसोरखौ साख्रियाव थिसननांगौ होननानै टेटखौल' साख्रियाव थिसननायनि हेंथायै कर्ट केस होनायनि थाखायनो दिनै बिटिआर सोरखारा बे साख्रियाव होथ'नो हानाय जायाखै। मिजिं खालामदों खोब थाबैनो बे सिटेटफ्रा होनाय केसनि सायाव कर्टआ मोनसे भार्डिकनिसो होगोन जेराव टेट पास जानाय सुबुंफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसननो